Hello guys, welcome back to my channel and my new video. Dayo nih, sesuatu kan gasnya. Beku doनलांनो आरो दिनै थांसिगोन बियो. ओमफ्राय दायो नायलांबाय थादो एसे मेकआप खालामसै लोगोखौ. न'आव थांगोन ना ओंखायनो. ओमफ्राय दायो थाब फैनांगोन मानो होनबा आंनि फिसौनि ओंखाम दौनाय दं आरोखि. नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ स्टार्ट खालामसै होनबा माने मेकआपखौ आरोखि ना भिडिअखौथ' नङा मेकआपखौ स्टार्ट खालामसै फैदो गाइस नै जोंना मेकआपा जाबाय आयो मुस्कुरा माबादोंना देद्रायदों माबादों गोसोमद्रायदों एसे साइस नुदों आं साइस नुदों खिन्थु ओमफ्राय माने बे गोसोमखौ मोजां मोनो होनबाय नालाय गोसोमखौ मोजां मोनो आङो नायबाय थानो बिदि मोनदों ओमफ्राय मेकआप खालामनायखौ माने आं बिराद गोसोखामोन आरोना खालामनो ओरैनो सिम्पोलबाबो आं खालामनो गोसोखामोन ओमफ्राय मोजां खालामनानै थेंक इउ वेलकाम होनलायलायखादों दायो र' जोमग्रा हानहैबाय ओंखारबाय बुरो ओमफ्राय माबा साबजा नै मोनसे रिल्स बानायथारगोन बे सालायगोन मालाबा फैनानै बानायफिनदो ना रिल बानायनो आद्रा थाबाय सिबाय आं गगा मोननाय बायदि मा गाराङा बोरैबा जाजोबदों ओमफ्राय थौ सालायग्रो थांबाय जों अबेजों थाङो थौ बिजों थाङो अबेजों खोन्थाया नैबिजोंबो थांजायो थौ बिजोंबो थांजायो थौ लामाजोंबो थांजायो थौदो थांबाय थानोसै जोङो दा मोनहैबा खिथासिगोन र' फैबाय गाइस लोगोनाव ओमफ्राय दायो लोगो ड्रेस चेन्ज खालामनो आंथ' हारसिंसो थांनांसिगोन मुसुगुरखौनो फारसे आलदा नङा मुसुगुरखौनो फारसे आलदा खालामना हरथारबाय फाग्लियाव साइजसोखा नायजाखाया थांदो दे चार्जारखौ बावबाय मिथिबायना बियो चार्ज होनोनो गैथायला दा मबाइला मायाव चार्ज होबावनांगौ गाबोन होफैसै आं मिथिबाय बाय बाय गाइस आङो सफैबाय नै ओमफ्राय आयौ हिर'आबो जोंना ओमफ्राय आं न'आव सफैयाखै आं दहाय होन्दोंमोन ना आंनि फिसौनि ओंखाम दौनाय दङ ओमफ्राय ओंखाम दौखांबाय नै आं हास्लाबफैयासै ओमफ्राय दायो माबा मा संदों होनदोंमोनलाय खिर ओमफ्राय बेखौ जासै र' नायदो नोंसोरो खिर उन्दुबावबाय नै जाखांनानै उन्दुबावबाय नै बुरु नै सामस गैया आरो माबायाव सुनानै दोनदों आंबो गोथाव मोनो दे खिरखौ गोथाव मोनो ना गाइखेर होलायलायनाय थांबाबाय ओमफ्राय गोथाव मोनदों नालाय आङो ओंखाम ओंख्रि संनानै दा जाफैफिनसै पिंकि आंना फिसौआ नेगासिनो उन्दुदोंसो उन्दुबाय न'आव मोनफैबाय बोरो थैबा फैलाय फैलाय ओरै फै होनदो मानो जाव नै बिमा फैजायाखै सिबाय दाबो नाबामिनो नाबामियावनो जा गोलावखाना खुसियासो नंदोंमोन आं जोगोनारजों एसे नासो दांदोंमोन नामाथाय आं थेयाबानो जायो ओंख्रिया मोनबाय थांसै दायो जोङो गाइस जोङो थांनांलायासै आरोखि ना होफैखाबाय मालाय जोंखौ थांनाय नङा साननानै होफैबाय ओमफ्राय दायो भिडिअखौ बेयावनो फोजोबसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन जोबजासिम नायनायनि थेंक इउ होननानै सानलायासै जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच होननो नागिरदोंमोन आङो बाय बाय